टाइम्स नाउ बड'लेण्ड निउज पर्टेलनि 5थि जोनोम गायसंथाइ सानखौ दिनै रुनिखाथायाव टाइम्स नाउ बड'लेण्ड निउज चेनेलनि गाहाय मावख'आवनो खुंफुंलाङो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो दा सेन्टिनेल निउज पेपारनि गागि खौरांगिरि अजित बसुमतारी, आलारि बाथि फोजोंजेनगिरि आलासि महरै बाहागो लाफैयो इउपिपिएल दोलोनि नेहाथारि राजु कुमार नार्जारी, बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैयो इएम रनजित बसुमतारी आरो गाहाय हाबग्रा आलासि महरै बाहागो लाफैयो इउपिपिएल लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांमोना। लोगोसे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै खौरां बिजोंनि सोमोन्दै गोनांथार बाथ्राफोर बुंथियो अजित बसुमतारी बिथाङा। सासे खौरांगिरि जानोब्ला माबायदि जानांगौ होनना सानो? जोबोद मोजां बाथ्रा। आं गिबियावनो टाइम्स नाउ बड'लेण्डनि दिनैनि बे 5थि गायसननाय सानाव फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय आरो आं मिजिं लायो टाइम्स नाउ बड'लेण्डआ बे हालामनि बयनिबो रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय खैदां खैफोद ग्रिभेन्सेसफोर बेफोरखौ लाबोनानै गभर्नमेन्टनि खोमाव लाबोनानै बिथांमोननि गासै जिनिसफोरखौ नांगौथिफोरखौ सुफुंनानै होनो हायो बेनि फारसे जोबोद बिफाव लागोन होननानै आंहा मिजिं दङ। सासे खौरांगिरि हिसाबै खौरांगिरिया जोबोद बिबान गिलिर, बिसोरनि बिबाना जोबोद गिलिर। खौरांगिरिया जेब्लाबो गावनि इथिक्सखौ लानानै जेब्लाबो बायासनेस गैयै जेब्लाबो इम्पार्सियेल एबा समान नोजोरै जोङो निउस खालामनो नाजानांगौ आरो निउसफ्रा जाहाथे गुबुनाव रावनावबो जेबा खहा जाया बेखौ जों जेब्लाबो नाजानांगौ। जेब्लाबो मोनसे पजिटिभ इम्पेक्ट फैगोन नामा बेनि फारसे जों जेब्लाबो सांग्रां जानांगौ, नोजोर लानांगौ बेबायदि। आरो मोनसे खौरां बिजोङावहाय सासे गाहाय सुजुगिरिफोरनि बिबाना जोबोद गिलिर। बिथांमोननि सायावनो मोनसे खौरांनि नेगेटिभ बा पजिटिभ इम्पेक्ट बिनि सायावनो थाजोबो आरोखि। जाहोना मा, सासे सुजुगिरिया बेनाव जुदि गोसोआव गाज्रि मोनसे साननाय दंबा बबेनिबा फारसे सोरनिबा सासे बिथाङानो सोरखौबा नोङो गाहायाव दोननाय, सोरखौबा खोख्लैनाय, सोरखौबा गोजौआव लांनाय बेफोर जिनिसा जायो। ओंखायनो सासे सुजुगिरि गाहाय सुजुगिरिफोरनि माबाफ्रा बिबाना जोबोद गिलिर आरो बिथांमोना जेब्लाबो साननांगौ जे इथिक्सनिफ्राय जाहाथे बाहेरायाव थाङा बेखौनो जेब्लाबो नोजोर होनांगोन। जेब्लाबो जोङो हानायमानि रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायखौ जों जेब्लाबो नोजोर होनायानो जोंनि गाहाय बिबान आरोखि। आं बेखौ बुंनो लुबैयो। खौरांगिरिफोरजों लोगोसे समाजजों, खौरांगिरिफ्रा समाजजों आरो समाजनि मानसिफ्रा खौरांगिरिजों माबायदि सोमोन्दो थानांगौ? बे जोबोद मोजां। नोङो खौरांगिरि माने जोङो थोंजोङै जोंनि माबायानो समाजजों एबा माहारिजों जोङो जेब्लाबो सोमोन्दो लाखिनांगोन। जाहोना मा, माहारिनि फारसे जोंहा जोबोद अब्लिगेसन दङ, खाथिसिन अब्लिगेसन दं। जाहोना मानो, आं दहाय होननाय बायदि जे बिस्रा मा गांनाय उखैनाय दं, बहाबा बिस्रा बबेबा मोनसे जिनिस जायाखै नामा, लामा दालांनिफ्राय जागायनानै सोलोंथाइनिफ्राय जागायनानै हेल्थनिफ्राय जागायनानै गासिबो फारसे आबादनिफ्राय जागायनानै बिथांमोननियाव मा आंखाल दङ बेफोरखौ बिथांमोना बुंगोन आरो बे बुंनायखौनो जों खौरांगिरिफ्रा बेखौ फकासाव लाबोनानै गभर्नमेन्टनि जों खोमाव सोनो नांगौ आरोखि। बेबायदि जानांगौ। माब्लाबा जों खौरांगिरिफोरखौ गाग्लोबनायखौ जों नुयो, सैथो खौरां बुथुमनो थाङो। बेयो ओरैबायदि जायो। नंगौ, दा खौरांगिरिफोरनि सायाव गाग्लोबनाया सम सम जों खोनानो मोनबाय थायो। जोबोद आनफर्चुनेट बेफोर जिनिसा। बाहाय माखासे जाहोनफोर गोबां दङ। दिनै खौरांगिरिफोरनि गेजेरावबो मा जाहैबाय जे माखासे खौरांगिरिफोरा दा आखाइयाव मबाइल गंसे लानानै लग' गंसे लानानै खौरां बुथुमनायनि नामावहाय मा खालामो, बुंनो गाज्रि मोनोब्लाबो बुंनांगौबो जायो जे इएलए जार्नालिजम बेबायदि खालामग्रा दङ। सोरबा नोङो सोरखौबा फोलानानैब्लाबो सोरखौबा सिगि सग' खालामनांगौ बेबायदि रां बिनाय बेबायदिबो जोंनाव दंसै आरोखि, गैया नङा, जों खोनायोसै। बेबायदि जाहोनावनो जों माखासे सम सम बिदि खोनायो खौरांगिरिखौ गाग्लोबनाय। दा बेबायदि जायो जेब्लानाखि जोङो खौरांगिरिया गावनि इथिक्सनि बायहेरायाव थांबाय, जेब्लानाखि बे खौरांगिरिया सोरनिबा फारसेल' गाज्रि नोजोर लानानै बेखौल' नोङो जेब्लानाखि गादबनो नाजानाय बेफोरबायदि जेब्लानाखि जायो होमब्लानो टारगेट जायो आरोखि। ओंखायनो जे सासे खौरांगिरिया जेब्लाबो सैथोखौल' जोङो खालामनो नाजानो, खौराङा रावनिबो बिदि आघात जानो नाङा, नाथाय पजिटिभ इम्पेक्ट जानाय बेबायदि जोङो निउस खालामोब्लानो खौरांगिरिखौ बिदि सोरबा गाग्लोबनाय, खौरांगिरिखौ सोरबा माबा खालामनाय बेबायदि जाथाय जानाय नङा आरोखि। खौरांगिरिफोरखौ माखासे समाव पलिटिकेलि नोजोरजों नायनो जों जेनेबा बिपिएफनि निउसआनो इउपिपिएलनि दाजादों, इउपिपिएलनि निउसआनो नंगौ, बे जिनिसा ओरैबायदिबो जायो। मोनसे समावबो गोदोबो जोंनियाव जाबाय बेबायदिनो सा खोला सानजा सोनाब बेबायदि डिफारेन्स जाबाय थायोमोन। दा बबेबा मोनसे निउसखौ मा जायो, बबेबा फारसेनि निउसआ एसे बांद्राय बायदि गाख्लाय मोनोबा फारसेया एसे मोनसा मोननाय बेबायदि जिनिसा जाबोबाय थादों आरोखि। दासिमबो जोंनाव बिदि थानोबो हानाय। दा ओंखायनो जों बिराद केयारफुल जानांगोन जिनिसा निउस फाइल खालामनायाव, जाहाथे बबेबा मोनसे नोङो, ओंखायनो मोनफ्रोम हाबाफारियाव जोङो समानै खारनो हानाय जानांगौ। मोनफ्रोम माबाखौनो डाटाखौ बुथुमनानै फारफ्रोमनिखौबो दे, जेनेबा फारसे मोननै पलिटिकेल पार्टिखौनो आं मोनसे एग्जाम्पल लाबाय,
नों मोनसे पलिटिकेल पार्टिखौ नों खालामबाय थादोंबा नोंहा मोनसे साननांसिगौ जे आं गुबुन बै फारसेखौबो आं बेखौबो खालामनांगोन बेबायदि जों जेब्लानाखि थांबाय थानो हागोन समानै दा बेखौबो जोङो माथो गारलांनो नोंबाबो लानांगोन जेनेबा नों मा बुङो बेनि सायाव नङा होमबा फारसे ओरै होनबाय दा बे जिनिसखौ लानानै नोङो थांबाय थानो हाबानो जोङो जेबो खैफोद जानाय नङा आरोखि दासिम बर'नि जिखिनि पर्टेलफोर दं बेयो एसामिसजों माबायदि कम्पेयार खालामनो नंगौ दा एसामिस पर्टेल निउसआव ओरैबायदि एडभान्स जालांगासिनो दङ माने माखासे ओरैबायदि जायफोरनाखि मेइन स्ट्रिमाव मावबोनाय एसामिस पर्टेल निउसफ्रा बे मेइन स्ट्रिमनि सरासनस्रा गिदिर गिदिर इडिटरफ्रानो दा बाहाय नांथाबनानै दङ बे जाहोनाव एसे डेफिनेटलि एसे साबसिन बिदि जाबाय थादों नाथाय आं दा नुनायाव जा नुबाय जोंनि गेजेरावबो बर' पर्टेलफोरनि गेजेरावबो जोबोद मोजां मोजां दंसै ओरैबायदि मोजां मोजां जोंना एंकर ओंखारबाय आरो आं मिजिंथियो बेफोर दाथ' जोंना मा सोलोंनाय बायदि बोथोर मानो होनना बुङोब्ला जोंनि खौरां जोनोम जानायानो बर' खौराङावहाय आं बुंगोन 1990आवहायसो जेनेबा जोङो फार्स्टआव मान्थलि ओंखारबाय बै समाव आर'नाइ फैदों आर'नाइनि उनाव खासिनि फैदों बेनि उनाव उइकलि ओंखारबाय बड'लेण्ड रादाब ओंखारबाय बड'सा ओंखारबाय बायदिसिना ओंखारबाय दा बारा गोबावनि खोथा नंथ्रा आरोखि दा ओंखायनो बे जोंना सोलोंफुनाय जों दासो गोरलै बेबायदि थासारियाव जोङो दाबो दङ आं मिजिं लायो जे जोंनि वेब पर्टेलाबो जोङो दस्राफोरजों समान जोङो गोजौ जांख्लायाव सहैगोन आरो जोंनि बयबो जों खस्थ' खालामलायोब्लानो एसे माबाखा खस्थ'खा एसे बे जिनिसानो एसे गोब्राबबो जों बेखौ सोरखिलांनो हाबानो जोङो बारा गोबाव सम नांनाय नङा जोङो बिराद गोजौआव थांनो हागोन आरोखि मुलुगाव खौरां बिजोङा बिराद गिदिर समाज दानायाव रल लायो जोंनि समाज फोसाबनाय जोंनि राव हारिमु थुनलाइ जौगानाय जोंनि धोरोम फोसाबनाय आरो मोनसे हारिखौ गोजौ मानदान्दायाव बोखांनो जोङो खौरां बिजोंखौनो जोङो बेस्ट वे होननानै पृथिबिनि मानसिफ्राबो दिनै गनायना लादों आरो जोंनि बर' समाजावबो जदिअ फिसा फिसा पर्टेलखौ जोंनि बिटिसि हालामावहाय बेखेवनाय जादों जेरै बड'लेण्ड बुब्लि बड'लेण्ड रादाब आरो नै दा टाइम्स नाव बड'लेण्ड आरो गोबां बिदि दङ जोंनाव माने गोबाङा हयथ' थैलांदों गोबाङा नोरजिनानै दङ आरो गोबाङा हयथ' बिदिनो थांलाय फैलाय जाबाय थागोन खिन्थु मोनसे सांग्रांथि जे रिभलुसन फैदों जे बै खौरां बिजोंनि गेजेरजों हारिखौ गेरेमसा महर होनोब्ला जोङो बयनिख्रुइ साबसिन रल लानांगोन बेखौ दिनै बर' समाजा बुजिनो हादों आरो टाइम्स नाव बड'लेण्डनि दा जि 5थि गायसन सान बे गायसन साननि गेजेरजों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बेखौनो बुंनो नागिरगोन जोङो हारिया मानसिफ्रा होनो जोंनि बर' हारिखौ सोबख'दों गादबदों नासयदों जोंनि बे सोबख'नाय गादबनाय नासयनायखौ जोङो माबोरै सोबख'जादों माबोरै नासयजादों माबोरै गादबजादों बेनिफ्राय जोङो माबोरै संरैखा मोननो हागोन माबोरै रैखाथि मोननो हागोन बेनि लामाखौ नागिरनोबा जोङो खौरां बिजोंसो नागिरनांगोन गतिके खौरां बिजोङानो बेस्ट वे आरो बे खौरां बिजोंजोंनो जोङो हारिखौ बोखांनो हायो सार राजखान्थिनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना खौरांगिरि बिथांमोनखौ जेनेबा बिपिएफ दोलोनि खौरां बुथुम थांनाय इउपिपिएल दोलोनि खौरां बुथुम थांनायाव बेवहाय माखासे गेना गोरोन्थिबो सोलिदों मानसि हिसाबै बयहाबो डेम'क्रेटिक मोनसे हादोराव मोन्थाय दङ नोंथाङा बिपिएफखौ सापर्ट होयो ना इउपिपिएलखौ सापर्ट होयो ना कंग्रेसखौ होयो ना बिजेपिखौ होयो दिस इज आप टु इउ बेयाव जोंहा बुंनांगौ गैया खिन्थु जोंनि माखासे थौले गोसोनि मानसिफ्रा बे खौरां बिजोंगिरिखौबो जे मा होनो राजखान्थिजों लोब्बा दं होननानै डिफारेन्सियेसनखौ लाबोनो नागिरो बे दुखुनांथाव बाथ्रा आरो जोंनाव माखासे खौरां बिजोंगिरिफोरबो दं मारो गैया नङा बेयो पक्षपाती खालामो बियो आसलथे खौरां बिजोंगिरिफ्रा बा मिडियाया बियो पक्षपाती गैयै बा पार्सुवेलिटि खालामै जानो नांगौ हानायमानि एसे एनैया थाखायो गोसोआव बायासनेस जानो नागिरैखाय बे बायासनिफ्राय जोङो माबोरै बारग'नो हागोन बेनि हाबाफारिखौ गावबा गाव मावना लानांगौ मिडियाया समाजाव माबायदि रल लानांगौ होननानै नोंथाङा सानो सासे खन्थाइगिरि बा सासे रायथाइगिरि बा सावरायथाइगिरि बा थुनलाइगिरिया गावनि थुनलाइखौ फोसावनोबो खौरां बिजोंनि गोनांथि जायो गतिके आं जास्ट मोनसे एग्जाम्पल होदों हमनानै ला जोंनि बर' हारिया बैसागुखौ माहारियारि फोरबो हिसाबै लादों बे माहारियारि फोरबोखौ गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफ्रा बेखौ धोरोमारि फोरबो होननानैबो साननो हागौ दा बे बुस्थुखौनो जों जे मोनसे जोंहा जे बर'हा मोनसे माहारियारि फोरबो दङ जेरै बैसागो फोरबो बे बुस्थुखौ जोङो मुलुगनि मानसिफोरनो सिनायथि होनोब्ला खौरां बिजोंनि गोनांथि जायो दा हमनानै ला जोङो
नैजिनैथा बेसादनि सायाव बर'फ्रा GI टेग मोननो हाबाय। बे GI टेगखौ जों मानि दारै फोसावगोन, मानि दारै जोङो मुलुगनि मानसिफोरनो सिनायथि होगोन। बेखायनो खौरां बिजोङा मोनसे हारिनि थैनाय थांनायखौ रल लायो। गाज्रि खौरां बिजोंगिरिफ्रा जुदि गाज्रि रावै बर'नि गाज्रि हुदा, मानसियाव बयनावबो गाज्रि हुदा मोजां हुदा मोनसे थायो, बेखौ जोङो बिजिरलायनायनि गेजेरजों फोसावनांगोन। दा माखासे जोंनिया फेक, नंखाय, जायखौ आसामिसाव हालदिया हांबादिक होननानै बुङो, नंखाय राव फोसावनानै हारिखौ माने गुरलाय गुरजाय खालामनो नागिरो, बिदिखौ जों खौरांगिरियाव दोननो हाया। बेनिफ्राय जों गावबा गाव बारग'नानै नंगौ खौरांखौ समाजनि गेजेराव फोसावनानै हारिखौ जौगाहोनाय आरो गुबुन हारिनो जोंनि सोमोन्दै मिथिहोनाय बा गावनि सोमोन्दै मिथिहोनायानो नंगुबै खौरांगिरिनि बिथांखि आरो बे बिबान। सार, माखासे सम माखासे दुथां सुबुंफ्रा खौरांगिरिफोरखौ गाग्लोबनायखौ जों नुबाय थायो सार। बेनि थाखाय जों सानफ्रोमबो सांग्रां जानांगोन। समाज बेबस्थाया मोजां जानांगोन। दा सोरबाया जौ लोंनानै, ड्राग्स जानानै, गाव फ्रास्ट्रेटेड जानानै खौरां बिजोंगिरिफोरखौ मोजां खौरां होनायखौ बिजिरालासेनो गाव दाय मावखानायखाय बियो गावनियाव थोंजों जानायखाय बेफोरबायदि खालामनो नागिरनाया जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। आरो जौगानाय समाजनि मानसिफ्रा बेफोरबायदि मालाबाबो खालामा। जायफ्रा गाहाय एखे निष्क्रिय मेन्टेलिटिनि मानसि, एखे पुअर चिफ मेन्टेलिटिनि मानसि, बे मानसिफ्रासो बेफोर खामानिखौ मावो। खौरांगिरिफ्रा समाजाव माबायदि सोमोन्दो थानांगौ आरो समाजनि मानसिफ्रा खौरांगिरिफोरखौ माबायदि सोमोन्दो लानांगौ? खौरांगिरिफ्रा जादों समाजनि दिथागिरि, लामा दिन्थिगिरि। गाज्रि लामाखौ संखारनानै मोजां लामाखौ संग्रिनानै लामा दिन्थिनायानो बा फोरमायना होनायानो खौरांगिरिनि गाहाय बिबान। गतिके रेसपन्सिबिलिटि, रल एन्ड रेसपन्सिबिलिटिया खौरांगिरिफोरना बहुद जौगानाय। आरो दिनै बड'लेण्ड मा होनोमोनलाय, मा निउस होनदोंमोनलाय जोंना, टाइम्स नाव बड'लेण्ड जा निउस पर्टेल मेडिया, बियो दासान्दि जोंनि चिरां जिल्लाजों लोगोसे मोनबा जिल्लाजों लोगोसे बड'लेण्डनि बायजोनि बर'फोरनोबो जे मोजां मोनसे मेसेज हरनो हादों, बेनो खौरांगिरिनि बिबान। गतिके समाजखौ एन्टि ससियेल एलिमेन्टनिफ्राय बोखांनोब्ला, डिस्ट्राक्टिभ सेन्टिमेन्टनिफ्राय हारिखौ बोखांनोब्ला खौरांगिरिया रल लायोब्ला हायिनि जेबो बेबस्था गैया। टाइम्स नाव बड'लेण्डनि बाथि रेकर्डफोराव बाहागो लाफैनानै खौरां बिजोंनि सायाव नोंथाङा माबायदि अबजार्भ खालामो? टाइम्स नाव बड'लेण्डआ जेनाखि निउस पर्टेलनि रल, बे रलखौ ससाइटिनि चेन्जनि थाखाय, समाजनि मोजांनि थाखाय बिहोमा होबोबाय थादों आरो मेडियानि रलखौ लाबोबाय थादों। थिग बेबायदिनो फैबाय थानाय समाव जाहाथे टाइम्स नाव बड'लेण्डआ जोंनि समाजनि, जोंनि ससाइटिनि थाखाय अभाब अभिजग नांगौखिनिनि बिथांमोननि गांनाय उखैनायनि जेनाखि इसुस, बेफोरखौ नैबे प्लेटफर्मनि गेजेरजों फोसावलांबाय थागोन होननानै आं मिजिंथिदों। बिथांमोननि जेनाखि 5थि गायसनथाय फाउन्डेसन डे, बेवहाय बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोन्दों। बिथांमोनहा आरोबाव फैबाय थानाय समाव गिदिरनिफ्राय गिदिरसिन आरो बारानिफ्राय बारासिन फल'वार्स मोनगोन आरो जोंनि जेनाखि रल, मेडियानि बे रलखौ लालांबाय थागोन होननानै जों मिजिंथिदों। दा जोंहा मेडियानि रल होननानै आं बुंबाय थादों, ग्रेट पावार काम्स उइथ ग्रेट रेसपन्सिबिलिटि। जेब्ला नोंथांनि आखायाव मोनसे अस्त्र थायो, बे अस्त्रखौ जोङो रेसपन्सिबलि बाहायनो सोलोंनांगोन। थिग बेबायदिनो जिहेतु ससियेल मिडिया बा निउस पर्टेलहा जोबोद मोनसे पावारफुल अस्त्र, थिग बे पावारफुल अस्त्रखौ जोङो ससाइटिनि चेन्जनि थाखाय, कनस्ट्राक्टिभ आइडिय'लजिनि थाखाय जोङो बाहायनांगोन। जोङो बेखौ डिस्ट्राक्टिभ जेनाखि नेचार, डिस्ट्राक्टिभ आखुथायजों जोङो बाहायनो नाङा। आङो बिथांमोनखौ खावलायदों, थांनाय बोसोरफोराव जेनाखि रल लाबाय थादों, थिग बेबायदिनो रल लालांबाय थागोन आरो फैबाय थानाय समाव जाफुंसार जागोन। दा जोंनि बर'फोरनि गेजेरावबो पर्टेल चेनेला बांनायनिफ्राय बांबोबाय थादों। बे थारैनो बांनाया मोजां ना खमायनाया मोजां? बांनाया मोजां। दा बाहायगिरिनि खर'नि सायाव थागोन। बाहायगिरिया जुदि मोजाङै बाहायोबा 100ता जाथों, 200ता जाथों, 1000ता जाथों, लाखता जाथों, बियो जोबोद मोजां खोथा। नाथाय जोङो बेखौ मोजाङै बाहायनायनि जेनाखि मोनसे रेसपन्सिबिलिटि, बेसे गिदिर खोथा।